आसाम रायजोनि रायजो बेंगिरिया सोलायबाय। रायजोनि रायजो बेंगिरिखौ 5 बोसोरनि थाखाय हादरनि हादरगिरिया थिसनो। आसामाव जगदीश मुखीनि उनाव गुलाब चंद कटारिया रायजो बेंगिरि महरै थिसनजाबाय। गोदानै थिसनजानाय गुलाब चंद कटारिया आसामनि रायजो बेंगिरि महरै रायजोखौ सामलायनो दिनै समायखिरा लागोन। मिथिनाय बादिब्ला गुलाब चंद कटारिया बीजेपी दोलोनि गोजौ थाखोनि सासे सिनियर दैदेनगिरिमोन। थांनाय 2014 निफ्राय 2018 सिम गुलाब चंद कटारिया राजस्थान रायजोनि नखर मन्थ्रिमोन। दिनै गुलाब चंद कटारी बिथाङा आसाम रायजोखौ बेंगिरि महरै सामलायलांनो समायखिरा लागोन। थांनाय सानखालि गोदानै थिसनजानाय गुलाब चंद कटारिया आसामाव सफैबाय। बेखौनो आसाम सरकारनि मोनसे हान्जाखौ गुवाहाटी एयारपर्टआव बरायहैनायखौबो नुनो मोन्दों। आसाम रायजोनि रायजो बेंगिरिया सोलायबाय। रायजोनि रायजो बेंगिरिखौ 5 बोसोरनि थाखाय हादरनि हादरगिरिया थिसनो। आसामाव जगदीश मुखीनि उनाव गुलाब चंद कटारिया रायजो बेंगिरि महरै थिसनजाबाय। गोदानै थिसनजानाय गुलाब चंद कटारिया आसामनि रायजो बेंगिरि महरै रायजोखौ सामलायनो दिनै समायखिरा लागोन। मिथिनाय बादिब्ला गुलाब चंद कटारिया बीजेपी दोलोनि गोजौ थाखोनि सासे सिनियर दैदेनगिरिमोन। थांनाय 2014 निफ्राय 2018 सिम गुलाब चंद कटारिया राजस्थान रायजोनि नखर मन्थ्रिमोन। दिनै गुलाब चंद कटारी बिथाङा आसाम रायजोखौ बेंगिरि महरै सामलायलांनो समायखिरा लागोन। थांनाय सानखालि गोदानै थिसनजानाय गुलाब चंद कटारिया आसामाव सफैबाय। बेखौनो आसाम सरकारनि मोनसे हान्जाखौ गुवाहाटी एयारपर्टआव बरायहैनायखौबो नुनो मोन्दों।